जिद'थि आसाम आयेन आफादनि गिबि जथुम्माया बियो दिनै दान्दिसे सम सिगाङावसो जोबनानै थांबाय आरो बेबायदिनो गोदानै बिसायख'जानाय सा 124 बिसायख'जानाय MLA बिथांमोना समायखिरा लाबाय आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो MLA महरै समायखिरा लाबाय आरो गोदानै मन्थ्रि मासि मोननाय चरण बर'खौ लाफानानै साब्रै मन्थ्रि बिथांमोनाबो MLA महरै दिनै समायखिरा लादों आरो बर' MLA बिथांमोना दिनै बर' रावजोंनो समायखिरा लानायखौ जों नुनो मोननाय जादों आसाम आयेन आफादनि बे गिबि जथुमाव आरो बेराफारसेथिं राभा MLA बिथांमोनाबो गावबा गावनि राभा हारिनि रावजों समायखिराखौ लादों आरो गुबुन फारसेथिं जों बुंनांगोन आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि एबा तामुलपुर बिधान सभा बियाबनि बिसायख'जानाय MLA बिश्वजित दैमारि बिथाङा संस्कृत रावजों समायखिरा लानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेराफारसेथिं बेबायदिनो कच राजबंसि हारिसानि MLA बिथांमोनाबो बे कच राजबंसि हारिनि रावजोंनो समायखिरा लानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो आरो दिनै गिबि साननि 16थि आसाम आयेन आफादनि जथुमा सोलिनानै थांबाय आरो बेवहाय जोङो मख'नांगोन 16थि आसाम आयेन आफादनि बे जथुमाव गिबि जथुमाव दिनै गोदानै बुंथिगिरि महरै मोननो हाबाय रन्जित कुमार दास बिथांखौ आरो बिथाङा 16थि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मासियाव जिरायनानै दिनै बिबान आजावबाय आरो बेराफारसेथिं जोङो सा 126 MLA नि मादाव गासै बेबायदिनो सा 125 MLA बिथांमोना दिनै बेवहाय नुजाथिफैदों आरो बेबायदिनो AIUDF नि गाहाय बदरुद्दिन आजमल बिथाङा दिनै नुजाथिफैनो हायाखै होननानै जों मिथिनो मोननाय जादों बिथाङा गावारि जाहोननि थाखाय दिनै समायखिरा लानाय हाबाफारियाव दिनै गिबि जथुमाव नुजाथिफैनो हायाखै आरो दान्दिसे सम सिगाङावसो बेबायदिनो आसाम आयेन आफादनि बे जथुमा जोबनानै थांबाय आरो समायखिरा लानाय बिसायख'जानाय गोदानै बिसायख'जानाय MLA बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारिया बेबायदिनो जोबनानै थांबाय आं केमेरा पार्सन बिथांखौ खावलायगोन बे आसाम आयेन आफादनि बे हाबाफारिया बे थासारिखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायगोन बेवहाय बिथांमोना बेबायदिनो बेयाव साफानि उनाव साफा बेबायदिनो ओंखारबोबाय थादोंमोन MLA बिथांमोना आरो बेबायदिनो दान्दिसे समनि उनावनो बिथांमोना बे आसाम आयेन आफादनि जथुमनिफ्राय ओंखारबोगोन आरो बेबायदिनो जोङो मख'नांगोन जे दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै आसाम आयेन आफादनि जथुमा दिनै जोबनानै थांबाय आरो गाबोन 22 खालारावबो बेबायदिनो आसाम आयेन आफादनि जथुमा सोलिगोन आरो सानब्रैनि हाबाफारिजों जागायनाय दिनै गिबि सानमोन आरो गाबोन नैथि सान आरो बेबायदिनो 22 खालारावबो आसाम आयेन आफादनि बे जथुमा सोलिगोन आरो जोङो बेबायदिनो गोदानै बिसायख'जानाय MLA बिथांमोननिफ्राय जोङो खायसे गोसोनि बाथ्रा आरो बिथांमोननि बिबुंथि जोङो लानो नाजागोन आरो नोंथांमोननि सेराव जों फोरमायगोन आरो बेबायदिनो जों नोंथांमोननि नायगिरि नोंथांमोननि सेराव जोङो बिबुंथिफोरखौ बिसायख'जानाय गोदानै MLA बिथांमोननि बिबुंथिखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन।